बारग' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि नैथि सावराय जथुम स्टुडिय'आव आं दिदोम बर'। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द इरिगेसन आलासि जिरायग्रा नयुङाव बिटिसिनि मोनबा जिल्लानि बारग' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना दिनै नैथि सावराय जथुम बानजायदों। गोजाम मिरु आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनानै लायो। गणेश हाज'वारिखौ आफादगिरि आरो कृष्णकान्त बसुमतारीखौ नेहाथारि बिबान होनानै मिरु आफादखौ दाफुङो। दिनैनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि अर्गेनाइजेशननि नैथि सावराय जथुमा बाहागो लायो बिएससिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रदीप दैमारी, बिएससिनि बारग' इएम गणेश हाज'वारि, एक्स एमएलए कार्तिक बर' आरो मोनबा जिल्लानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां बारग' भलन्टियार फर्स सोद्रोमाफोरा। जोङो दिनै बे आफादखौ जों मानो दाफुंदों, बे दाफुंनायनि जाहोनानो जादों जोङो 87आव जि बड'लेण्ड इस्युखौ लानानै आन्दलन खालामबोदोंमोन, बे आन्दलना दिनैसिम 35 इयार्स जाबोबाय। नाथाय जोंनि जि बड'फानि एम एन एम्बिशन बियो मोगथाङाव जाफुङाखै। ओंखायनो जोङो बेखौ लानानै दिनै बे बोराय बैसोआवबो जोङो मोनसे आन्दलननि स्पिरिटखौ जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोरनो जोङो होलांनो सानदों आरो जोंनि गुबै थांखियानो जादों बड'लेण्ड फुल फ्लेजेड सेपारेटेड स्टेटखौ जोङो डिमान्ड खालामनाय। जोंनि फिसाफोर फंबायफोर फरायसा आफादखौ खावलायदों जाहाथे मोजाङै जोंनि बर' हारिनि जि थामोनथानि जुजिनाय बा नांनाय बेफोर जाहाथे जोंनि बर' हारिनि गुबै नेरसोना बेरखांथों जाहाथे जों रावबो राजखान्थिगिरिफोरनि खैसाराव गोग्लैनानै जोंनि जाथिनि इमेजखौ जोङो बेले बेजे खालामना दालाथों, बेखौ जोङो दानि बर' फरायसाफोरखौ खावलायदों। गुबै जि जोंनि जाथिनि सिन्ताधारा बेखौ जाहाथे लानानै खामानि मावलाङो, आवगायलाङो, बे जों एक्स भलन्टियार जानानै बेखौ लुगैयो। दिनैनि बे जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि मेलाव जों गोदान मोनसे आफाद दाफुंनानै लानाय जायो। बे आफादनि आफादगिरिया आं गजेन हाज'वारि आरो नेहाथारिया जोंहा कृष्णकान्त बसुमतारी, बिथांजों लोगोसे आरो गुबुन गुबुन जोंहा पर्टफलिय'फोर दङ, बिथांमोनखौ दिनै सायख'नानै लाबाय जोङो। आरो बे मेलनि गेजेरजों जोङो मोननैसो थांखि लादों जोङो। बे थांखिनि गेजेरजों जोंनि गोदोनि बड'लेण्ड आन्दलनखौ जों बेखौ दाबिखौ देरखांफिननो नागिरदों आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव जोङो सावरायगोन बेनि स्ट्रेटेजिखौ बोरै लानाय जायो। जोङो दिल्ली सरकारजोंबो जोङो सावरायहैगोन। बिनि सिगां जोङो माखासे प्रग्राम लागोन जोङो जोंनि जायगायाव, जोंनि जेसेबां अर्गेनाइजेसनफोर दं बिथांमोनजोंबो जोङो सावरायगोन। जोंनि गेजेराव गुबुन गुबुन लेथेफेथे जानानै थानाय माखासे संगठनफोर दङ, जेरै जोंनि जेरै आबसु दङ, जेरै दङ बिएलटिबो दङ, एक्स एनडिएफबि दङ आरो बेनिफ्राय जोंनि राजखान्थि दोलो दङ। बे राजखान्थि दोलोजोंबो जोङो रायज्लायगोन, सावरायनानै जोङो ज' खौसेयाव फैनानै जोंनि बे दाबिखौ दिखांनो जों नाजागोन। बेनिखायनो जों जेसेबां हायो जों नाजागोन आरो गोरों गोरा जोंनि गेजेराव इन्टेलेक्सुवेलफोरबो दङ, बिसोरखौबो जोङो लोगो हमगोन। आरो बेनिफ्राय गोदोनि एक्स आबसु अर्थात आबसुनि गोदोनि जायफोर वार्कार बिबानगिरिफोर बिथांमोनखौबो जोङो लोगो हमगोन। लोगो हमनानै बयनिबो मतामतखौ लानानै जोङो सावरायनानै जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेट जोंनि गोदोनि जिथु डिमान्ड आबसुनि 1987आव आरम्भ खालामनाय उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे दाबिखौनो जोङो लाबोफिनदों। बेखौनो आखायाव लानानै जोङो सोमावसारनायनि बाथ्राखौ जोङो सानदों। दा सोमावसारनायनि स्ट्रेटेजिया बोरै जागोन जों बेखौ उनाव सावरायगोन। दा जोङो आपातत दिनै मोनथामसो जोङो प्रस्ताबखौ लाखिनाय जाहैबाय। मोनसे जाहैबाय जोंनि बे एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि गोदान कमिटिखौ जोङो दाफुंबाय दिनै। आरो नैथियाव जोंहा जिथु
भलन्टियार्सफोर दङमोन गोदोनिफ्राय आन्दलन खालामनानै 1987निफ्राय आन्दलन खालामै बिथांमोना गोबाङानो सोरबा रुंसारि जालांबाय, सोरबा मुंख्लं जालांबाय, सोरबा जेल खाथिनांबाय, अनेक रोखोमनि दुखु खस्थ' लानांबाय आरो गोबाङानो दिनै दुखु खस्थ' सहायनांबाय। बिसोरनि अबस्था हाल-सालफ्रा मोजां नङा बहुतनियानो। बेनिखायनो बिथांमोननि अनसुंथाइ हिसाबै जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर रांनि बेबस्था खालामना होनो हायो नामा बेखौ जोङो सिन्था खालामनानै जोङो एसकेसिआ एबा बिथांमोननो माबा मोनसे फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनांगौ होननानै जोङो बेखौ प्रस्ताब लादों आरो बेखौ जोङो सावरायगोन बिटिसि गभर्नमेन्टजों। बिथांमोना मा होनो हायो मा होनो हाया। जोंहा ओरैनो दानि बे बिटिसिआव प्राय मोनबासो डिस्ट्रिक्टआव more than 5,000सो जोंहा भलन्टियार्सफोर दङ गोदोनिफ्राय दासिम जायफोर दङ। बिनि अनगायैबो बिटिसिनि बाहेरनिबो माखासे जिल्लायाव जोंहा भलन्टियार्सफोर दङ, एस भलन्टियार्सफोर। जों बिसोरखौ लाफानानै जोङो माबागोन बिथांमोननि थाखाय बे अनसुंथाइखौ जोङो बिटिसि गभर्नमेन्टआव जोङो बेखौ बिख'गोन, जोङो आर'ज खालामगोन आरो जोङो मिजिं खालामदों बिथांमोना जोंनि बे एक्स भलन्टियार फर्सनि बे दाबिखौ बे हास्थायनायखौ निस्सय मावफुंगोन। बे जाहैबाय आरो नै थामथियाव जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड स्टेटखौ लानानै जोङो सोमावसारफिनगोन। जोङो बेखौ जोंनि गेजेराव जोङो सावरायगोन, जोंनि गेजेराव जों इउनिफिकेसनखौ लाबोनो नाजागोन आरो खौसेयै बे दाबिखौ बोरैहाय जोङो दैखांनो हायो। दिल्लीयाव जोङो बोरैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि खाथियाव बेखौ दैखांनो हायो बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ बोरै जोङो कनभिन्स खालामनो हायो आरो बेखौ लानानै बोरै जोङो सावरायनायखौ मोननो हायो। जोङो अफिसियेल टक हिसाबै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बै मोनसे बड'लेण्डनि सायाव बड'लेण्ड इस्युखौ लानानै सेपारेट स्टेटनि इस्युखौ लानानै आरोबाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सावरायफिननांगौ होननानै जों बेखौ दाबि लादों।